राननायाव फैबाय आसामनि गुबुन गुबुन फरायसालियाव निजुत मयना 2.0 आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बियो मोनसे जोंनि फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ लानायाव एबा गोजौ सोलोंथाइ लानायाव थुलुंगाखां मोनसे बियो हाबाफारि आरो बेबायदिहाय दिनै नैबे भेरगाव हायार सेकेन्डारियावबो फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि फरायसुलिफोरनो बे निजुत मयना आसनिनि जि 1000 रांनि जि सेक बेखौ जोङो राननानै होबाय आरो बेवहाय फार्स्ट इयाराव 3ल' फरायसुलि दंमोन बिथांमोना मोनदों आरो बेनिफ्राय सेकेन्ड इयाराव 63 गासै 62 फरायसुलिफ्रा नैबे भेरगाव हायार सेकेन्डारिनिफ्राय बे निजुत मयना आसनिखौ मोननो हादों आरो बियो मोनसे मोजां हाबाफारि होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला नैबे भेरगाव ओनसोलाव फरायनाय फरायसुलिफ्रा बांसिनानो गोरिब न'खरनि आरो गोबां गोजान गोजान गामिनिफ्राय बे फरायसालियाव फरायनो थाखाय फैयो दा बेवहाय बिथांमोननो दानफायाव 1000 सासे फरायसुलिनो जि होनाय जि निजुत मयना आसनि बियो फरायसुलिफोरनि सोलोंथाइ लानायाव मोनसे थुलुंगाथाव आरो न'खरनि थाखाय मोनसे हेफाजाब जागोन होननानै जों सानो निजुत मयना आसनिनि गेजेरजों फरायसुलिफोरनो रां होनाय मदद होनाय बे थासारियाव जिहेतु नोंथाङा सरकारनिफ्राय नुजाथिफैबाय मा बुंगोन बे समाव आदसा दिनैथ' 27 अक्ट'बर बे समाव माने आसाम गभर्नमेन्टआ जिहेतु माने निजुत मयना आसनिनि जिथु सेक राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ एक्चुअली जोंनि बे डिसि सार बिथाङा सोरखारनि बिथोन बादियै आंनो खामानिखौ माने बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै बिबानखौ हरबाय जेला आं बेहाय चिफ गेस्ट हिसाबै आं नुजाफैबाय ओमफ्राय बेवहाय जिथु गथ'फोरजों जिखिनि बाथ्रा रायज्लायनांगौ आं बिथांमोनजों रायज्लायनाय जाबाय ओमफ्राय माबोरैहाय बे सेकनि गेजेरजों बा बेखिनि सोरखारा होनाय रांनि गेजेरजों माबोरैहाय गावखौ डेभेलप खालामलांनांगौ बेफोरनि सायाव आं एसे सावरायनाय जाबाय बे हिसाबै बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय